kampa borgoyara dinini tarikau family kendrik tason kalambai 17 बोसोराव kampani ungayi जोंहा जेबो गैया रावबो गैया होननाय जाबाय नङा होमबा गाबोननि तारिखाव मा जाबावगोन काम्पाया 60-70 बोसोर जाब्ला आरोबाव गावनि फिसालाखौनो केन्डिडेट होबावदो होननानै जासिबावगोन अब्ला बे समाव नोंथांमोना आरोबाव जागोन दे होनना बुंब्ला काम्पानि फिसालायानो गाबोन केन्डिडेट जानानै बे कंग्रेसनि बाजिनो फिरोज खाननो इन्दिरा गान्धीनि उनाव राजीव गान्धीनि उनावहाय नै सोनिया गान्धीनिफ्राय नै राहुल गान्धीनिफ्राय प्रियंका गान्धीनो फेमिलि केन्डिडेट जाबोनोसै जोंनाबो काम्पा ना नङा होमबा काम्पा आरो नै दा 17 बोसोर थानो हायाखिसैलाय 5 बोसोरबो जेननानै मा खालामखो बियो गावनिनो जन्म होनाय बिएलटि फाउन्डार बिथाङा 5 बोसोर थानो हायाखिसै 5 बोसोर थानो हायै खारना मा जाखो इउपिपिएलआव थ्रोब हाबफैलायबाय जुदि जातिनि थाखाय हारिनि थाखाय सांग्रा मोनग्रा काम्पाया 5 बोसोरखौ मानो थानो हायाखै बिलाय गावनो जन्म होनाय बे बिएलटि बिपिपिबो मानो थानो हायाखै बिलाय दिनै पावार हांग्रि जों बुंनांगोन बिथांखौ पावार लुबैसुला कन्टिनिउ पावार थानो लुबैग्रा मानसि दिनै बिथाङा आरो इउपिपिएलआव थ्रोब फैनानै आरोबाव 17 बोसोराव बिपिपिखौ खालामबाय नै दा 5 बोसोराव आरोबाव दा इउपिपिएलनिफ्राय टिकेट लाबावबाय आरो काम्पा जाबावलायबाय नङा होमबा दा नोंथांमोना मा खालामनांगौ होबावगोनसै एबाराव इउपिपिएलआवहाय काम्पानि अनगायै नोंथांमोना जेनेरेसन लाबोनांगोन गुबुन मानसिखौ जों फोरोंनांगोन गुबुन मानसिया अधिकार थानांगोन नङाब्ला जों काम्पा होबाय थाबा जानाय नङा दिनैनि तारिखाव काम्पा बरग'यारा इउपिपिएलआव फैलायबाय नङा होमबा इउपिपिएलआव फैनानै दा टिकेट लाबाय दायो आरोबाव जोंहा मा दंबावो गेजेराव मोनसे जोंहा मा होनना बुङोबा आसि मोनसे बारायनाय आसिया जेरै 6टा जायो नङा होमबा मोनसे बारायबावदों दाना इउपिपिएलआवनो सोर बेलाय डक्टर सांग्राम ब्रह्म नङा होमबा डक्टर सांग्राम ब्रह्मआ 3-4 हाजार भट 2 हाजार भट खालामनानै मा खालामदों जोंनि बे जायगायावहाय इउपिपिएलआव थानानै लामा बायदि मैया अन्थाइ गारना होदों अबा केनेल दानखेना होदों अबा दालां बानायना होदों अबा स्लुइस गेटआव दानना हरदों नङा होमबा दिनै बिथाङा बै समाव बुंदोंमोन ना आं इउपिपिएलआव जानानै वार्कार जाना थागोन आं समाज खामानि मावगोन ससियेल वार्क जाना थागोन होनना बुंदोंमोन नाथाय बे समाव बिथाङा इउपिपिएलआव टिकेट लागोन होनना बुङाखिसै दाना थिग बेबायदिनो सानसे समाव मा जाखो जोंना फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी नङा होमबा दा नैबेनिमोन नङा होमबा बिथाङा मा खालामगोन काम्पा बरग'यारा जुदि फैयो इउपिपिएलआव होमब्ला आं नोंथांनो जायगाखौ हगारना गालांगोन थिग बेबायदिनो गमामायैनो दिनै काम्पा बरग'यारा इउपिपिएलआव फैबाय गावहा गुबुन मोनसे जायगायाव बेखौथ' मावनो हायाखिसै फोसाबनो हायाखिसै ना नों आंखौ होखारजोब्बाय बर' मानसिखौनो होखारजोब्बाय खृष्टान गिर्जा सिफायजोब्बाय बुख्रुजोब्बाय नङा होमबा बेखौ गिखानानै गावहा गुबुन जायगायाव उरायलांबाय नङा होमबा उरायलांखो निसिमाव उरायलांबाय बावखुंग्रियाव उरायलांबाय दा बेखौ काम्पानि हगारलांबाय दाना मा जाखो सांग्राङाबो गोसो सिंनि लुबैनाय दंमोन दाना मा जाखो लास्टआव सांग्रां मोनैनि दुखुजों रागा जोंनानै बाथ्राखौ फंसे बाथ्रा बुंबाय बियो जि जायगायाव 17 बोसोर खामानि मावनायाव पाप हाबा मावनाय काम्पा बरग'यारा जेराव दङ बे पाप हाबा मावग्रा बिथांजों जों थाफानो हाया होननानै नै दाख्लै डाइरेक्ट लेक्सार होबाय बियो थारमाने इउपिपिएलआव फैबाय बियो बिपिपिआव थानानै जे पाप हाबा मावदोंमोन 17 बोसोर दिनै बेयाव थाफैनाय लोगो लोगो जों सापर्ट खालामा होनना बुंबाय अब्ला दिनै बिथाङा गावनो इन्डिपेन्डेन्ट गेलेनोसै होननानै नमिनेसन हैबाय 3-4 हाजारसो 2 हाजारसो मानसि लानानै नमिनेसन हैबाय लाख थाखा फैसा गारबाय थांबाय नमिनेसनाव मा खालामखो 2 नम्बर खालामखो ना 1 नम्बर खालामदों आं मिथिया सासे डक्टरेट पिएचडि मोनलायनाय बे गथ'आ मानो भुल मावनांगौ बधय बे भुलखौ मावफ्लादोंसै बियो